मोगथाङाव साइसिना बा सायो ओमफ्राय ना थेवबो दा बुरिनिसो माबा लादो नै इटिनि खुसि स्मेल आं माने एथ'फोरा सोंबाबो फैदों सोरबा सासेखौ एसे माथा मारिनो सानो माबा माबिसो होनबाय थागासिनो बबे मानसिखौ नुवाखैनो र' आङो बेनिलै हेलौ लोगोफोर दिनैनि दिनानो बिराद गेदेर खुसिनि दिन बेनिफ्राय जों थांगासिनो न'निफ्राय क'क्राझार फारसे क'क्राझार होनबाथ' आरो नोंथांमोना मिथिखागोन बिराद गोजोननाय मोनो न'निफ्राय माने क'क्राझार फारसे ओंखारलांबानो बिराद गोजोननाय मोनो बेनिफ्राय जोंनि खामानियानो बिराद गेदेर खामानिनि दिन दिनै माने बिराद खुसि आरो फारसेथिं थरायनाया ओरैबायदि खुसि किटिमोनखौ नेनानैनो बालांजोब्बाय किटिमोनखौ दहाय फुंनिफ्रायनो नेयै बेनिफ्राय जोंनि प्रग्रामनि माबायानो जाबाय माने खबरानो जाबाय फुंनि 7टायावनो फैब्रबनायसो इबो जाब्रबनायसो जाब्रबदो आं क'क्राझाराव थांगोन माब्लाबाबो सानाखैमोन थांथ'ला होननासो सानदोंमोन बुहुद गोबाव जाबाय आङो बावखुंग्रियाव फार्स्ट टाइम थांदोंमोन ओमफ्राय थांथ'ला होनना दिनै आरोबाव फिन खेबसे माने आंना अकस्मात बोलांफिननांसिगोन अकस्मात बोफिनबाय मानो थाङा भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थागोन ओमफ्राय आं दा जगार लानि ओमफ्राय जों मायाव थांदों इसे होनना होबानो दे इसे होनना होबानो दे मायाव थांदों जोङो ओमफ्राय थरायनाया मोनसे बाथ्रा होनदोंमोन जेनेबा मोनसे खामानियाव जेनेबा बिनानै लानायनिख्रुइ जासिनानै होनाया बिराद गेदेरसिन जायो गोथावसिन मोजांसिन जायो आरो इन्टारेस्टसिन जायो बिनिखायनो दा नै जोङो जानो गारनो थाइजौबो लाफादो नैयाव खावसे सोबाय थाइजौखौबो इयो किटिया बियामोनबा आं लाङामोन किटि आथुर जागासिनो ओमफ्राय टिफिनाव आलु संख्रि ओमफ्राय हाइजें थरायनाय आरो थरायनाय आरो गारि गाखोनो हायाना बेनि खार'नै हाइजेंबो लाखाबाय ओमफ्राय दा थांनो खार'नै बिराद आथुर बिराद इन्टारेस्ट माबायदि जागोन हागोन ना हाया ओरै जागासिनो आरो माने थरनायाथ' हाखायो स्कुटिजोंसो थांफेरबाय ओमफ्राय ना आरो बाइकजों थांफेरबाय ओमफ्राय बिदि कारजों माब्लाबाबो थाखाय दिनै मा जालांगोन मिथिया गोबानो बागन गेरेन्टि गैया नै गारिनि नाम खारिबानो बोरैबा दा जोंनो किटिमोनखौल' फैनो नांसिगौ इयाव फैथारनांसिगौ जोङो गासै 6 जन थांगोन सानैया बाइकजों थांगोन आंहानि बाइकखौ लागोन ओमफ्राय जोङो साब्रैया गारियाव गाखोसै जोंथ' जेनेबा जमा थांनो गोसोमोन जोङो 6 जन जागा जास्लाबा बुस्थुआ ओमफ्राय ना गारियानो ना एलक' फिसाद्रायखौ लाना लाबायना गारिया रायगासिनो ओमफ्राय थरायनाया मानो गारि गिदिर लायासै नों होननानै मा लाब जाखो दा जमा थांनो मोनाबा होननानै रायगासिनो संसारखौ आंथ' खिन्थु बाइकजोंसो बांसिन मोजां मोनो बाइकजोंसो खुला बारहावा आरो क'क्राझारखौनो बबे खनायाव मा दं सब नुलांजोबो ना दा जोङो थांगासिनो फारसेथिं मा जायो मा मायो नोंथांमोना नुलांबाय थागोन फारसेनिफ्राय नायलांबाय था जोबनाया नायलांबाय था ससे क्लिप लानो मोनबाबो नोंथांमोना नुगोन लानो मोनगोन ना मोना आं बेखौ बुंथ'ला खिन्थु लानो मोनबाथाय नोंथांमोननो ससेबाबो खोथायथारगोन ना मा होनो मेडाम मा थांसै जोङो जाय गस्ला दिखांना दोन एसे गोबाव जाया मानसिया मिथिबाय फुंनि 7टानिफ्राय नेनानै 2टा जालायलांबाय बापाव नांखायो ना फुंनि 7टानिफ्राय नेनानै 2टा जालायलांबाय लरग'गौ जालांजोब्बाय ओरैबायदि इयो काबारखौ कपि खालामलायबाय आंनि नोंना जाबाय केमेरामोन आंना जाबाय खैटानियाव होनो दिन लानाङा जाया थांसै बिराद नेनो बाबाय आं ड्रेसखौबो दायो बिदि बायनांगोन ना दायो करायनो बायनांगोन आंबो थांसै मा जालाय मबाइललाय बेथो आं जबाथाय जागा जागोन आं जबाथाय जागायानो जानो थैनाय जनाय दा जोङो थांनायनि लाहार फाहार जाबाय दे जग्रोनाय नोंथ' खिरखिजियाव सखानांगोन जदो खस्थ' थानो माने दिनै आं मिथिला दे जदो दे
बो मानो गोदोर गोदोर जायो मिथिला आरो ये तो प्लेन गिदिरद्राय apa sih aknala orjo खस्थ' मोनगोन नामा नोंसो मोना आं एखौ मोना एखनना दोनबा दाथ' खादारान दसे जनाय माने जासा जाजालांदो थ' लामायाव गारि फामा फुलु नालाय बिना नाङा इनो स' निफ्राय आङो नङाबा सिगाङाव इनिफ्रायनो जाजोबदो जाया हायाथ' हाया जासा गमदोना थ' सलाय हाया बायदिबा दा फन हरगोन मोननानै थांबोदानसै नोंखौ खस्थ' सबाय माबा जायो लामा ससेयाव सोलाय सलांनांसिगोन सिगाङावनो गिदिर लाबाय थाबा थ' हाइजेंखौ दोननाय हाइजेंखौ दोननाय इयुन थाजोब्बाय बबेयाव इयाव गारि सलायग्रा खासिया सिगाङाव जनानै थाइजौ लेमग्रा फारसेथिं रेल क्रसिं खालामनाय मजायानो बेलेग जाखायो आरो फारसेथिं भिर गारि सिङाव दोनो भिर जानायनि मजायानो आलदा जागोन आरो फारसेथिं सल' होबाव बरिया गुम गुम थांबाय थानोसै दे सादो नोंसोरो जायो ना मायो सलायग्रानो थ' नाङा हटेलाव जाहैनांगौ थाइजौ सा ओमफ्राय ना हानना ला जाग्रोनोसै माबायदि जानाय जाबाय औ मोजां गाबोन फैफिनबाथाय जागोन आरामनो गाबोननो माबायाव थांनाया केन्सेल जाबाय नों जानोसै गिदिंफिनदो फैयै फैनानै जा जोङो बिजनिनि टल गेट मोनफैबाय थरनाया बर्थमान एख' जाथ'वाखै माब्रै जानाय नङा उदैखौ दलद दोनदां ओमफ्राय मोजां अबस्थायाव फैदो मालाय मोजां अबस्थायाव फैदो जोंनिया ड्राइभारा मोजां दा इनिफ्राय जोङो एसे टेंकि खालि खालामदो बे जाबाय बिजनि टल गेट टेंकि खालि खालामनायाबो जुरुरि दं नामा आरो दंबावो गोजानैनो दंबावो दा जोङो बङाइगाव मोनबाथाय ओंखाम बायदि जानानै लानोसै बेनिफ्राय हराव मा जायो जाबाय थानोसै हटेलाव ओंखाम जागौमोन नै क'क्राझारावसो जागौमोन ना मोनस्लाबनाय नङा लोगोफोर दायो जोङो फाइनालि बङाइगावआव मोनफैबाय आरो एकदमबारे गोजान लामा हान्थिनायनि गेजेरजों मोनफैबाय नै किथि ओंखारहोलांबायानो नै बङाइगाव बिल्डिं बेखौ नुबासो माने बङाइगावआव मोनफैनाय रोङालै गारि मालिकबो नङा नालाय अ माय गड अत्तेरि दिनै ओंखामखौनो जाबोआखै फुल एक्साइटेडआवनो मिथिबाय मालिक आथुरदों जायाखै दायो जोङो नैबे हटेलाव ओंखाम जाग्रोनानै लानोसै ओंखारजोब्बाय गुज्रें गुथें जाबाय जोंनियानो टेनसन मोनफैबायना गारि गाखोनो हाया नालाय बोरैबा मोनो एसे सिन्थायाव फैयो आङो थेवबो हाग्रा जाबाय दा एसे ओंखाम मोनजाबासो खान्थि मोनसिगोन थाइजौ जानानै बोरैबा मोनदो आंना एग्लुंदोसो मोजां मोनो ओमफ्राय एग्लुङो आंनिया लोगोफोर दायो ओंखाम जानाय हाबाफारियाव मोनफैबाय नै फैयै फैनानै बिराद ओंखाम उखैबाय नै नारजि अमा मोनजासिगोन लुबैनानै नारजि अमा नारजि अमा सबाय माबा माबि हटेलाव जायो बिराद गोबाव जाबायमोन इथिंजाय नै आसल माखाया मा जागोन नोंसोरो मैसो न'आव थांफिननो मोननाय नङा मैसो जाबा नों मा गैया जायो जानाया होमबाबो दिन जाथ'ला बारदा फुरा बेदर जागासिनो नारजिया मा गोथाव जाखो हामस्टि जादों जाग्रोनानै लानोसै दायो आं गय जाया उदै एग्लुङो आंना इसोर बायनो गय जानो नागिरदों गय ओंखाम जाखांनायनि ओमफ्राय नोंनाव हाथायाव हाबदो नामा
स्टाइल हाबाबाबो स्टाइलसो स्टाइलसो अबे ए होनो लुगैदों होनोलै मालार ना मतासिन ना माल थायो मिनिदो माल थायो अ इदियावसो मिथिगो दे आंबो एसे आंनियाबो बाहाय जियां माइरंनिफ्राय माल थागोन जि नेक्स्ट दोनबाय थानांगो दे सोलायबाय थानो हामा बोरैबा जालायदो नायनाय देनजारसो बबा थांबाथाय जोंना माबा माबि हाइजेंआ नै संख्रिजों लगायना लानांदों नै मोनसे गायो जों बेखौ जाहैबावगोन आरो थाइजौ हानानै जाहैबावनांगोन ना जोङो हाइजेंखौ जाना दा आं बुङाखै हाइजेंखौ जानो हासमुला जाथ'ला एग्लुंगोन उदैया दासो ओंखाम जाखांदों ना थौ थोन जालाय उदैयैनो बेदलानो हे सर ini kan kata panasnya slim dia udah beli lagi deh iya beli rakwai ini dengan Ikise yidirsin baca hello finally guys नै मा मोनखो नायदो जेबो बुंथ'ला खाम सिफुं आयै जेबो बुंथ'ला दिनैसो बाक्सानि मानसि दिनसो फार्स्ट टाइम आयै बिराद मोजां मोनखायो अबे इयाव ओइ पार्क लैयो पार्क मोनफैबाय लोगोफोर ओइनो अबे मा ड्रागनलाय हो इयो मा इयो ड्रागन पार्कलै पार्कआनो बोरायजोब्बाय मा क'क्राझार मोनबाय जोङो नै फाइनालि गाइस क'क्राझार मोनफैमारबाय होनबा मायाव फैदोंमोन जोङो नै नैयावनो फैदो जोङो बड' कालचार कमप्लेक्स मोनफैमारबाय जोङो फाइनालि मायाव फैनो नागिरदोंमोन नै जों मोनफैबाय ओमफ्राय दा एक्साइटेडा माबायदि जायो नोंथांमोना नायलांदो एक्साइटेडखौ नायलांबाय था आं गिदोसो बे गारिया बेयावनो थाखादो गिदों Turunnya gitu deh. Wah, sama kantornya. Weekend temen deh. Si Bonang. Kosa. Uria, sini dia. Cuma dia gila kayak. Gila nih. Birat goलाव बिराद गोजान मोनफैबाय. Ini dia betul buatannya. Hah? मोनफैमारबाय होनबा थारैनो या ज्रु जानानै बिदि जायो मानसिया नालाय सिख्ला नंलाना ओमफ्राय क'क्राझार मोनफैबाय बेसे क'क्राझार मोनफैबाय होनबा बिराद गोबावनि उनाव खै बोसोर जाखो जों फैया लकेसनाव मोनफैबाय मा जागोन दा बेथो मा जागोन दा बेथो फाइनालि मोनफैबाय मेन लकेसनाव आं गिसोबाय बेथो होद आं दा खिनो ओंखारसिगोन जारला मोनफैबायना बिदिनो इयो मेन जायगायाव हासना लाया ओमफ्राय दा इफोरावसो नागिरसिगोन इयो दा बथल लाना शिलंआव थांनायाव आरो जायगायानो दंथारो आं खिन्थिना माबासो मानिया खिया उखियाथार मानसिया बेलेगसो इयो इ सिङावनो जागोन ना इयाव मोनसे ओमफ्राय नै अपेन स्पेस आं थोन मोनदो बिदि गुलुंदो आंखो गारि गाखोनाया बा ड्रेस सेन्स नामा दाखु नुखादोंमोन खिन्थु दहाय ओइ नायनो बोखाफिननाय गोजांदो लखाला गारिया सामनि र' दे फाय औ दाखु नुदों ओरैनो अरै लानायाव र' इदिबा दाखु नुयो इदिसो जेन काट्रा नुखादो इदि दा मोनसे बानायबावनो गोनांमोन माबानि जांगिलानि सोरनोबा होदों लिनादो बानायदों मोनसे बेनिफ्राय बै चिराङावबो मोनसे बानायदोंमोन आं ओमफ्राय आङो बाक्सानि होनना मिथियामोन मानो मिथिया जालायखो नोङो खिथारा आङो एसे माने माबाफोराव मबाइलफोराव थुबाबो माबा मोनानै आं बानायफेरथाराखै बिदिहाय जेबो बानायानो मोदला मोनसे देखायद्राया
दाउबो बेंगा बिदि थाफ्लाय आं मिथियाखै बिराद लेथ्रा मोनसां जों मायाव फैदो बुंथ'आ बुंथ'आ बुंनो मोना नामा बुंनो मोना बुंनो मोनो दिन्थिनो मोना जोङो नोंथांमोना एक्साइटेड जाबाय दाखा जोमै टु फैदों एसे फिसा जागा मोनदों बेनिखायनो फैदों माने फैब्रबदों आथुर फैब्रबदों जोङो शुटिं सोलिगासिनो दायो जोङो अडियन्स महरै जनानै दंना अडियन्स नोजोर नालागासिनो बाजै दहायनो लोगो मोनखाबाय मा होनदों आगै माबा आं माने एथ'फोरा सोंनाबो फैदों सोरबा सासे बेसो माथा मारिनो सानो माबा माबिसो होनबाय थागासिनो बबे मानसिखौ नुवाखैनो र' आङो बेनिलै गावैनो मानसिफ्रानो फोजोबना होजोबखायो गैया उन्दैसिनजोबसो उन्दैद्राय उन्दै गोजाजोबसो आरो हनै बिसोरबो फानना होजोबखायो माबा माबि होननानै सोर फाग्ला लागोन बिदिबालाय आंखौ फट' भिडिअ लानो होबा आं गामांगा जाबाय थायो सिख्लाफोरजों लानो मोनबा बिराद गोजोनो ओइ जोंखौ फट' भिडिअ लानो होबा आं गामांगा जाबाय थायो सिख्लाफोरजों लानो मोननायखाय हाथायानो लोमाखै फट'खौ मोजां लानो रोङा मानो होनबा सिख्लाफोर नुबाथाय आं जाजोबो नायलाय ओमफ्राय सिख्लाफोरजों फट' लानो मोनाखै इटिनि खुसि स्माइल टप्पा ये इतनी खुशी आज तक मैंने नहीं देखी इतनी खुशी नै आगै दैमुखौबो लोगो मोनबाय शुटआव फट' लागासिनो इथिंजाय किटिया केमेरामेन इथिंजाय जोंहाबो लाखांबाय जोंहा दासो फट' लानो मोनदों दे थां नोङो नै आगै दैमुखौबो लोगो मोनलायबाय एकदमबारे कमेडि बानायग्राया आगोलनिफ्रायनो फार्स्ट टाइम बिसोरखौसो नुसिनबाय थायोमोन आरो दिनसो नुदों आं नोंखौ मोगथाङाव आंबो माने फार्स्ट टाइम माने गोजा माने फार्स्ट टाइमबाबो माने लोगो मोनबाय थाखानाय बायदि जायो भिडिअ मबाइलाव नालाय दिनैसो मोनबाय होनलाय दायो शुट जागासिनो दं नोंनिबो शुट दं नामा दङ दाहाय दङ ना ओमफ्राय जोंखौबो मा खालामनांगोन मिथिया लेंहरजादों लानो आरो मिथिला आरो ओरैनो फैबाय ब्लग लासाबनाय बायदि भिडिअ लानाय बेयाव जादों बिसोरो नाहरगासिनो दङ नै आब'आ थांलायलायनोसैनो जोबथ'बाय एसे गोबाव दहायनिफ्रायनो नायबाय थाबाय शुटिंखौ लोगोखौनो मोनाखैमोन खाथियाव दायो फट' लानोसै बुरिसो जादोंना ओं क'क्राझार जोंना हाथिमाथा मैदेरफोराव नै मोगथाङाव साइसिन आब'आ ओमफ्राय ना थेवबो दा बुरिनिसो माबा लादो नै मेकआप लादो बुरि पार्ट मोनदो होनलाय बिमा ना आब'आ लिंसार बिमानो उनावसो नायबासो मिथिसिगोन नोंथांमोना नायनो नेनानै थाथ'दो आरो बुहुद मोजां जागोन दा जेनेकुवा नुदो दुखुनो माने नुनायावनो गाबनो ओंखारलायदो आरो फुल फिल्मखौ नायबाथ' बोरैबा जाखागोन बायदि मोनबाय आङो बयबो नायदो बयबो रायजोफोरा जों बर'जों बर' बयबो नायलायनानैसो हारिया जौगागोन ना बिनि थाखायनो आरो फट' भिडिअ लागासिनो जोंहा आब'जों नै गन्थं गोलाव मेगन देस्रांखा आब'आ थांसै आब'आ हारसिं आब'आ सोरजों फैदों हारसिं ना खाथियावनो हाथिमाथा ओमफ्राय फंबाया दहाय दोनबोबाय ओमफ्राय नै गथ'फोर दोनलांसै दे होमबा आब' नोंसोरनि माखौ होनदे बिराद गिदिर नायथारो आङो जागोन दे खिथाहैगोन आङो नोंखौ भिडिअ बानायदो 1 2 3 1 2
भगबान दिनैनो फार्स्ट टाइम दिनैनो फार्स्ट एक्सप्रेसन इनिफ्राय दिनैनो माने এনেকুৱা কষ্ট मोनबाय नै गोजा खर'आ इजा खावसे सालायलांबाय मिथिगोना माबानिफ्राय मथा-मथि 6टानिफ्रायनो 2टा जाबाय हरनि 2टा सोरांलाय लांसिगोन माब्रै अबस्थाया मेंनानैनो एक्टरिटिस माथो होबलाय लाङासै ओमफ्राय मेंजोबबाय उन्दुनोसै दानो थांनायनि लाहार फाहार दा जों हटेलाव थांनानै दसे रेस्ट लानोसै गाबोन फुङाव खैथायाव थिनाय एख' बुंनानै नंला गाबोन फुं 3 थारिख जाबाय फुं जाबायानो मर्निं वाक खालामनायनि टाइम जाबाय बे दायो सानाव बेसेबां टाइमाव थिनो हागोन बेखौ एख' पात्ता गैला थौ गारिया बन्द' जोंना थौ थांसै